बबाग्रा मिया साका सुदो अरया जों साख्लायनाय नखर बायचिरि गा जरा नखर जांनाय किन्तु बरक बुदय आसस्त खायगोना तंग्रादि आसो चबा नंनो चबा कथरता खायगोदि जों नायगोना गैसाराबो कय एखनो अनिर्दिष्ट कालनि बागै जों खायाखो जों आबोथ जों वानसुगिया गबनि बागै आं दिनावरा फायका तंथका ओंखाय विभिन्न जागा जोंनुखा विभिन्न जागावनो चिनि फेभार नताबु वाना जांना क्रै बबाग्रा चिन बागै बो चबा खायतोमोन चबा बो खायन थानाय बो आगिबो साजाक आं कोनो पदनि बागै आं कोनो आनि कोनो दन दौलतनि बागै आं कोनो पोजिशननि बागै या आं एकमात्र तिप्रासानो मथाना बागै फियगनानि बागै आं जा नांगोन आं चबा नांका आं आनि लांमानो पर्यन्त आं याफारि लांनाय आबो हाइको कतर बुदय क्रिया हाइबानो केबेंनाय बदल रक कायसे कुसु बर केबेंनाय बदल रक जे कक रक साइतमो त्रिपुरा ग्रेटर त्रिपुरालेण्ड हाते कतर बुजागै फबजागै जातों आबोनि बागै जेसिबि तलाङै खलाय दं आपति रक अमाइके गोबां मा जेते जे बरन बुम खुना सुमुसुंलिया आबोनो तिनि बीजेपी नो साना मुसुंगो नंनि चरित्र ट्रक ट्रक नुकजागै दं जागा जागा विधानसभा बिसिंगो तामुं तं फाताराबा आमति न ओ पातल कैनानो तमसा सिकारी ताइसो फियोगै तिप्रासारनो अरय परे खायनानि बागै बसे साख्लाय दं बिनि कक से बने प्रदुत किशोर थाप्ला बिन दर थाप्ला सानाय आबोरो कुनु कक दंमानबा प्रदुत किशोर तंगनि नि मखांसिं दंगो प्रदुत किशोर तंगनि नों तिनि टीआरपीसी नि चेयरमैन नंगो प्रदुत किशोर तिनि कराय ग्यांखायनो उस्तारि खामो बीजेपी उस्ता नोंजे विदेशी गु बेक माने फरेनार्स गु बेक माने बंग बखाबता को मुतु तंको टीआरपीसी कुन क्रिखा आरो बुनि बागान मर दं फैदो नों फेरां ककजागै थैदे नों आरो फेरां ककजागै थैदे मियानु गेरा बागान दगो फेरां कक माने अबंखा पातल कैना मिया जेबो आश्रम राबारि रगो जे कक सामा कुन कक दंमोनबा बेलाय कपाल हामिया हाइपाना पब्लिक साइमानखा अबर गुमति जे बरक 12,000 भोट कममानै बा बिसिबाय हारि रिजांनाय आबो कम कक दुबाबो बनि बागैनो मीडिया रंनि बिसिंथाव सानमसंग खाता बायबायदि जों जे नायमानि जों नायनाय जों 1984 बो 1984 6 सिरिल जखन संविधान संशोधन नङा फ्रो आफ्रोबो सोंनुखा ता बारसा बायदि चुपचाप दंनि किन्तु संख्या गरिष्ठतानि कारणे अरनि बरक जेसेबां बारसाय दंथं जोंरि सिरिया जों नाखा थैरिनाय खरबुजुक थैरिखाबा 6 सिरिल मा परे ताबो जखन साख्लाय रिवनो खरबुजुक थैरिनायबा जखन 370 द्वारा जारी खालायो काश्मीर बाय लादाखना आलादा करि चिनि पुरो टीम त्रिपुरा मथानि प्रेसिडेंट त्रिपुरा मथानि ताबुनि कताल चिनि विरोधी दल नेता एमएलए रंग तुयै ब मिया गुवाहाटीयाव थांखा गुवाहाटीयाव आलोचना खालायगा आलोचनानि परे ताकफोनो जों पुरा एमने बिनि टीम तो किबिलका हाइपानो ताकफोनो फाइनाल कोनो कक जों खानायाको किन्तु हाइपानो जों मियानि सिमिनो अरो आं मियाव फाइथांगा फुङो मियानि सिमिनो जों अरो जेसिपि तुबैनाय पूरा एलाकाव अरो बरक हजार हजार बरक लक्ष लक्ष बरक दंफैया नांगोन नै जागा थि खालायना फायलाय माने इनो बुबाग्रा सागा तंग्रा दिन आसिंदि ता कयेक दिन आसिंदि हाइपानो चिनि बरक बखा तंमैया चिनि टीडब्ल्यूएफ नि वाईटीएफ नि चिनि गोबांमा एमएलए एमडीसी रक बा चिनि ईएम रक अरो फायजाक फायथांजाक आं बहायनो मियाबो फायजाबा तिनिबो एडिसप मिटिं दं माने आबनो रिक्सावै नांगौ तिनर नायना फाय माने अरो जत बरनो मालायखा जदि बुबाग्रा दागि खांकाय अरो शुधु हाथाय कतरया त्रिपुरा हास्तेनि जत लाहार दङ चुराइबारिनि सिमि चेंगै यांगनिनि मनु अर्थात साब्रुम यांगनिनि दक्षिणनि